चिरांनि रुनिकाता हाथाइनिफ्राय थांनाय बुधबारखालि हराव सिखावा 6 लाख रां बेसेननि बांसिन जि-जोम खावदों। थांनाय बुधबारखालि हरनि समाव रुनिकाता पुलिस थानानि 150 एबा 200 मिटारसोल' जानथायाव थानाय गंथाम गलाफोरनिफ्राय 6 लाख रांनिबो बांसिन जि-जोमजों लोगोसे गुबुन मुवा बेसादफोरखौ सिखावा खावना लाङो। मुवा बेसाद खावजानाय गलाफोरनि बिगोमाफोरानो जादों रिता बाला बसुमतारी, देबी बसुमतारी आरो कमल देबनाथ। गलानि बिगोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला गोबां लाख रांनि दखना, साद्रि आरो गस्लाफोरखौ सिखावा खावना लांदों। जाथायनि उनाव पुलिसआ सुलु लाफैदोंब्लाबो गुबुन समफोराव पुलिसफोरखौ हाथायाव सान एबा हरनि समावबो नुनो मोना होननानै फोरमायो। आंनाथ' गोबां दखनाफोर दंमोन दाम गोसा गोसानि बेनो गोमाजोब्बाय आरो नै दाख्लैसो लायनाय 80,000निखौनो आं गांनैल' फाननो मोन्दों। बे गासिबो गोमाजोब्बाय आरो दंखायोमोन आंनाव माखासे गासै 3,40,000नि माल रग' रग' दंमोन बे मोनसेबो गैला आरो गासै 3,40,000नि गोमाबाय ना बांसिन? बांसिनाथ' बे नै फिसा फिसौ थालांबाय माखासेखौथ' हिसाब मोनला गथायानो 3,40,000खा। दा पुलिस फैबाय? पुलिसालाय फैदों फैनाया जों फुङाव बिदिनो गोमानायखौ नुफैदों बयबो नायफैदों ज' पुलिसनिफ्राय जेबो खबर लाफैयाखै आरो ओमफ्राय जों जेला एफआइआर होनो थाङो अब्ला फैदों आरो बिसोर सोंफैदों। सिगाङावबो बिदि जाखांबाय? सिगाङावथ' जायाखै खनसेबो गैया। सोरनिबा सायाव सन्देहखौथ' जों मा बुंनो हाबावनो हरनि समावसो लांनाय नालाय जों दहाय 8था जाहाङावसो खबर मोनबाय। दा मा लुबैदों? दाथ' एसे पुलिसनिफ्राय गोख्रोङै जेन'बा बेखौ हमनो हायो खोमा बेखौ जों लुबैयो आरोखि। बाजार कमिटिनिफ्रायबो बेखौनो लुबैयो जाहाथे आरो पुलिसाव बिदिबो दाजाबावथोंसै आरो जा गोमालांदों बहुद लस आरोखि माने दखनायानो गांसेयावनो 8,000 गाहामना इन्दि जि दंमोन बेबो गोमाजोब्बाय। ब्लाउस गांसे गालाङाखै गामसा दाम गोसा गोसानि दंमोन दखना लकेल आरो सेक दखना गांसेबो गालाङाखै आरो नैबेबो गनानै थालांनायसो गनिफ्राय गनानै थालांनाय। बेसेबां गोबाव जाखो दखान होनाया? दखान होनाया आंहा थांनाय बै मार्चआव होजेनदोंमोन आं। बिदि जाफेराखै? जाफेराखैमोन। ओरैनो रुनिकाता बाजाराव बिदि जाफेरबाय नामा? सिगांहाय बैयाव गालामालाव जादों आरोखि। दखाननि माल खावजादों बिदिनो गासिबो दखना पाटनि लकेल दखना इन्दि साद्रि गासिबो लांजोबदों उन्दैफोरनि ड्रेस माने आरो बाजाराव थाङो नालाय बाजाराव थाङो आं 9 बस्ता लांदोंमोन मैया 9 बस्तायाव बस्ता मोनसेल' गालांदों आरोखि 8 बस्ताखौ कमप्लिट लांजोबदों बिसोरो जाखिनि रेगाव दङ रेगनि बुस्थुखौबो लांजोबदों बिसोरो जेबो गालाङाखै जि सोग्रा प्लास्टिक मानि गासिबो लांजोबदों आरोखि बिसोरो। बेसेबांसो मुल्यनि जागौमोन दखनाखौ? बिदिनो 3 लाखनिबो बारा जागौमोन अनुमानाव। ओरैनोथ' सानोबा दखनाया गांसेयावनो 4,000 गाहाम दाननायबो दंमोन 8,000 गाहाम फानग्रायाबो 8 खानसो दंमोन। लकेल दखनाया 34सो पिस जागौमोन इन्दि सि दंमोन दामि सिखौनो लांजोबदों आरोखि बिसोरो गासिबो। खाथियावनो पुलिस थाना दङ? पुलिसनिखौनो बेयाव गैखाया पुलिसखौनो नुखाया बाहाय थाना दंबाबो पुलिस होननायखौनो नुखाया आं बोसोरब्रै जाबाय हाबा जाफैनाया पुलिसखौनो नुखाया बाहाय पुलिस नुवा बाहाय सानावबो नुवा मोनायावबो नुवा बे माबायावल' लकडाउनावल' नुदोंमोन बिसोरखौ बिनि उनाव जेबो नुखाया। थानायावथ' एफआइआर होबाय जेनेबा बिसोरलाय माथो होननो फैबाय नायफैबाय थांबाय आरोखि। सिगाङावबो जाखांबाय नामा? सिगाङावथ' जाद्रायाखै ओरैनो ख्रिस्टमासाव थांनाय बोसोर नेक्स्ट इयाराव जाखांबाय आरोखि ओरैनो मनानिफ्राय सानावनो 9थायाव हाननानै लांदों आरोखि 4 पिस साद्रि हाननानै लांदों ओमफ्राय बेबायदि जाद्रायाखैमोन। माबोरैहाय हाबा सिखावालाय? माबोरै हाबा माने जि फाननानै फैनानै थालाखौ जों मारिलांबाय इनिफ्राय बिसोरो खेवनानै लांबाय थाला मोनथामखौ देखावनानै लांजोबदों आरोखि। आंनिखौथ' इमानबो खस्थ' खालामनाङाखै बिसोरो 8 बस्ताखौ गारियाव थिखोदोंल' बिसोरो ओमफ्राय बिनिफ्राय जाखिनि रेगाव दं बेखौ खालि खालामलांजोब्बाय। नोंनिजों लोगोसे आरो सोरनियाव खबर? आंनिजों लोगोसे खाथियावनो दङ दखना दखान बिनिखौबो साफा लांजोब्बाय बेनाथ' 5 लाखनिबो बारा जागोन। होमबा गासै बेसेबांसो जागोन?
आंनियानो 3 लाखनि बाराबा बिनाबोथ' बुरजा दा बेजोंबो रायलायनो हासिगोन सिन्देल दखान सिन्देल दखाननिखौ खयएकटा सिन्देल लांदों आरोखि गासै गंथाम दखानाव बिनिखौ थाला मोनसे देखावदों बिनिया मोनसे आंना गंथाम थाला बे गाज्रि गुद्राखौल' गालांदों आरोखि औ सनारि दखान बेना सिन्देल दखान प्लासखा नालाय आंनाबो उन्दैफोरनिजों प्लासखा आरोखि उन्दैफोरनि गेदेरफोरनि जायखिया बाहाय आं पाटनि दख'ना 12,000 13,000 दोनजोबखायो बे साफा लांबाय जगुलसि दंमोन बेखौ लांबाय बे रिडाक्सन माल होनायसो दे जोङो बेखौ इयारलि होयो बेखौ गालांबाय आरोखि बेहाय दख'ना लकेल दंजोबोमोन साफा बेखौ लांजोबबाय बेयाव जाखिनि आं दा देखायदों बस्ता बेबायदि 8 बस्ताखौ लांजोबबाय যোৱা ৰাতি ৰণীখাটা বাজাৰ মাজমজিয়াত থানাৰ পৰা প্ৰায় 200 মিটাৰ দূৰত 150-200 মিটাৰ দূৰত চুৰ হৈছে প্ৰশাসনৰ কোনো হেৰি নাই মাত্ৰ পিছত আহি ইনস্পেকশ্যন কৰিলে এনেকুৱা হ'লে ৰাইজৰ কি ভৰসা থাকিব কি হিচাপে মানুহে ধাৰ দূৰ লোন লৈ বেংকৰ পৰা কিবা কৰি এটা বিজনেছ চলাইছে তাত যদি আজি চলাবই নোৱাৰে এনেকুৱা চুৰ হৈ থাকে চব সময় সৌদিনাখন ইয়াৰ পৰা 2 কিলোমিটাৰ 3 কিলোমিটাৰ দূৰ আছাবাৰীত চুৰ হৈছে তিনিআলিত চুৰ হৈছে প্ৰশাসনৰ এতিয়ালৈ কোনো দায়িত্ব নাই এইভাগে থাকিলে ৰণীখাটা বাজাৰ দোকানদাৰসকল কি হয় হিচাপে মানে চলিব কিমানখন দোকান চুৰ 3খন দোকান একলগে যোৱা ৰাতি চুৰ হৈছে কেতিয়া গম পাইছে আপোনালোকে আমি ৰাতিপুৱা 8টা বজাত গম পাইছোঁ দোকানৰ মালিকসকলে প্ৰায় 7টা বজাতে গম পাইছে কিমান মূল্যৰ চুৰ হৈছে প্ৰায় 2-3টা দোকান মিলাই 5 লাখৰ অধিক সম্পত্তি লুট কৰি লৈ গৈছে কি দোকান আছিল দখনা দোকান কাপোৰৰ চেণ্ডেল জোতা দোকান পুলিচ ডিউটি দিয়া নাই ৰাতি পুলিচৰ কোনো ডিউটি নাথাকে কি বিচাৰে আমি প্ৰশাসনৰ পৰা সুৰক্ষা বিচাৰোঁ কাৰণ আমাৰ দোকানখিনি যাতে ভালমতে থাকে নিশা যাতে কোনো অসুবিধা নহয় আমিতো ঘৰত গুচি যাওঁ যোৱাৰ পিছত বাজাৰৰ মাজত যে এনেকুৱা এটা ঘটনা ঘটি থাকিলে দোকানদাৰসকল কি হিচাপে কিমান দিন জীয়াই থাকিব আগতো এনেকুৱা আছিল নেকি আগতো হৈছে 2-3বাৰ বহুতবাৰ হৈছে ৰণীখাটাত চুৰ প্ৰশাসনৰ পৰা আজিলৈকে কোনো চুৰৰ ধৰিব পৰা সক্ষম হোৱা নাই ব্যৱস্থা লোৱা নাই